खुलुमबाय आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आं मोनसे भिडिअ बानायनानै लाबोदों जाय भिडिअखौ आं ससियेल मिडियायाव नुबाय थादों। बे ससियेल मिडियानि जानाखि जेंना बे जेंनाया जाहैबाय बर'नि गेजेराव मोनसे खैसार गोनां राजनैतिक सोलिगासिनो दं। बेखौ नुनानै बिनि सायाव आं मोनसे बड'लेण्ड बिबुंसार हिसाबै बिबुंथि होनो आखायाव लादों। नोंथांमोनहा मोजाङै खोनासंलांबानो जाबाय। नोंथांमोनहा आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै सासे बर' टिचार हिसाबै आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो प्लिज। दानिया जाबाय दिनै गाहाय बाथ्रायाव। बे गाहाय बाथ्रानि मेन पइन्टआनो जादों बर'नि राजनितिकनि गेजेराव हिमन्त बिश्व शर्माया मासे बिस गोनां जिबौ महरै जों साननानै लानो हायो। बे बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोना हमनो हाखाबाय जानांगौ बिस गोनां जिबौआ माबोरै जानो हागौ। जानो हागौ बिथाङा बर'फोरनि गेजेराव माखासे मोजां खामानि मावदों, नाथाय बे मोजांनि नामाव बिथांनि गोसो सिङाव माखासे गोसोम जोमैजों दाखिफबनाय दं होनजायो। जाय गोसोम जोमैखौ जों बिस गोनां मासे जिबौनि महर लानाय नुदों। बेनि ओंथियानो जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मानि बादिब्ला जों बर'नि गेजेराव आरो गावस्राबावनाय लाबोनो नागिरनायखौ नुनो मोनदों। जेरै उदालगुरिनि पानेरि कनस्टिटिउन्सियाव बिश्वजित दैमारिखौ बिजेपिनिफ्राय केन्डिडेटसार होनाया बेनिफ्राय जों हमनो हायोदि बिजेपिनिफ्राय जानाखि हिमन्त बिश्व शर्माया मासे बिस गोनां जिबौथ' थारमाने बिथाङा बिजेपिनि स्पिरिटखौ एबा बिजेपिनि प्लानखौ बिथाङा जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबाङैनो प्लान होनो सानदों। जाय प्लानफ्रा उनाव माफा आरो बिस गोनां जिबौ जानो हायो। बे थांखियैनो जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि गावस्रालायनाय लाबोबावनो थांखि लानाया जानाय बायदि नुदों आंनि मथेब्ला। जानांगौ बिश्वजित दैमारिनि थाखाय रायजो सभानि एमपिआनो बिनि जिउआव थोजासेमोन, नाथाय बिजेपिनि बा हिमन्त बिश्व शर्मा बायदि दैदेनगिरिनि थिननायाव बेफोरबायदि केन्डिडेटसार लादों जानांगौ। बिथाङा नङाब्ला बेफोरबायदि एमएलए इलेक्सनखौ गेलेयामोनबो जानो हागौ। बेखायनो बिथांमोननि गोसो सिङाव दासिमबो जों बर' माहारिखौ नायनो हायैनि इंगितखौ जों नुबाय थानो मोनो। मोनसे खाबु होनो सानबावदों आङो, जानाखि बिटिआर एकर्डनि बायदिब्ला आरो बेखौ आसाम माबायावबो पास खालामखाबाय बेखौ बिलखौ लेजिस्लेटिभ एसेम्बलियावबो, जायनाखि बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै। बिदिब्ला जोंनि बर' रावखौ अल आसामावनो गासिबो मोनफ्रोमबो खामानियावनो बर' रावखौ जों बेनारफ्रावबाबो जिखुनु मोनफ्रोमबो अफिसियेल खामानिफ्राव जों सेकेन्ड लेंगुवेज हिसाबै लिरनाय नुनो मोनगौमोन। थिग बेखौ माबोरै ब्लक खालामनांगौ बेखौ बिसोरनि गेजेराव
मेलेमाव बेरखांफैदों। बे मेलेमाव बेरखांफैनायनि माबायानो जाहैबाय बिटिआर ओनसोलाव एसामिस रावखौ गासैबो साइनबर्ड बा बेनाराव एसामिस लेंगुवेजै लिरनांगौ होननानै बिसोरो मोनसे फिन गोदान आयेन बानायबावदों। बेनो जाहैबाय बर' रावादि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जादोंमोन बेखौ ब्लक खालामफिननायनि मोनसे गेदेरथार बिसोरनि थाखाय मोनसे थांखि। बेनिखायनो जों नुनो मोनदों बिटिआर ओनसोलाव बे आयेनखौ पास खालामखांनायनि उनावनो बिटिआराव जों गोबां एसामिस लेंगुवेज एसामिस बेनारखौ बिटिआर सरकारा बाहायनाय नुनो मोनदों। नोंथांमोनहा बिसोर फट'खौ आं केपचार खालामना लाखिदों, बेफोरखौ नायनो हागोन। बिनिखायनो खौसे जालायदो बर' फिसाफोर, गावजों गाव बुजिलायदो। मोनसे सलुसनानो जाहैबाय बिजेपिफ्रा बिटिआराव जेसेबांनाखि केन्डिडेट होदों बेयाव रायजो राजाफ्रा हेफाजाब होलायनानै निर्दलीय एबा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट होबानो जाबाय। इयुनाव साक्सेसफुल जायोबा नोंथांमोनहा मा थांखि लायो बेबायदिनो थांखि लालायदो। हामबायसै। आंनि बिबुंथिया बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि बे बिबुंथिखौ मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, शेयार खालामदो। बाय बाय।